दिनै जों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानानै बड'लेण्ड भवन गुवाहाटी बेवहाय बड'फानि दिनै जि 32थि थैनाय सान बे थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जों बेयाव रनसायबाय आरो बिबार बावजेनगिरि महरै जोंनि काउन्सिलनिनो मानगोनां मासिगिरि गाम्बारु मोसाहारि बिथाङा बिबारखौ बावजेनबाय। दिनै बर'निनो जाय बिथांखौ जों बड'फा हिसाबै बिमुं होनाय जाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म। दा बिथाङा बर'निनोल' नङा, बिथाङा सासे जों बयबो मिथिगौ बिथाङा सासे फिल'सफार, सासे जोंनिनो गाइड आरो बर'आव जों दिनैसिमबो लिडार हिसाबै बिथांखौनो गनायनानै लादों आरो बिथांनि दैदेननायजोंनो जों दिनैसिम बर' हारिया आगानसे आगानसे जों दावगागासिनो दङ आरो मिजिंथिदों बिथांनि गासै बर' हारिखौ लानानै बुहुमाव थानाय बर'फोरखौ खौसेयै बिनि राव, बिनि हारिमु, बिनि थासारि, बिनि जानाय लोंनाय गासैखौबो लानानै जि गेरेमसा बर' माहारि दाफुंनायनि बिथांनि जि सिमां, जि मिजिं बियो आगानसे आगानसे दावगागासिनो दङ आरो बिथांखौ जों मालाबा बावनो हानाय नङा आरो बिथांनि जि आदर्श, बिथांनि जि सानथौ सानस्रि बेखौनो लानानै जों दिनैसिमबो आवगायगासिनो दङ आरो जोंनि बिटिआरखौनो जा बा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौनो जा जों बिथांनि जि आदर्श, बिथांनि सानथौ सानस्रिखौनो लानानै जों सिगांगासिनो दङ। जों बयबो मिथिगौ बे बुहुमाव गासिबो जोबलांगासिनो दङ आरो गासिबो जोबलांगोन, नाथाय साफा साफा सुबुंनि सानथौ आरो सानस्रि बे सिमां बे मालाबाबो जोबलाङा। इन दिस वर्ल्ड एभ्रिथिं पेरिसेस एन्ड विल पेरिस बाट आइडियास, आइडियाल्स एन्ड ड्रिम्स डु नट। आरो बड'फाया दिनै जोंनि गेजेराव गैला, बिथांनि जि पार्थिब शरीर, नाथाय बिथांनि जि आदर्श आरो सानथौ आरो सानस्रि बे दासिमबो जोंजों बियो गोथां जानानै दं आरो खाजानानै दङ आरो बिथांनि सानथौ आरो सानस्रिजोंनो जोङो गेरेमसा बर' माहारि दाफुंनांगौनि थाखाय जि मोनसे आगान सुरगासिनो दङ, जि मोनसे सिमां मिजिं बेयाव सहैनो हागोन आरो बेखायनो जोङो बड'फाखौ गोथां खालामनानै लाखिनांगौ आरो बुहुमनाङैनो बिथांनि सानथौ सानस्रि बेखौ जों गोसार होनांगौ आरो बे बयनिबो बिबान। गोजोन्थों।